তিনি খরকসা দফানো হামদারনাই দফানি সামুদাंनाय थैखांनाय गरम गोनां सुदिया बरमानि दिनै कन्ड'लेन्स सार्भिसाव थायो बेलेक बेलेके गरमै दुखुयै दिनै फेमिलिनि मेम्बार्स दङ साबुतै बिनि लगनि दाखु दुखु आत्मीयफोर दङ बहायनायसिम खादुमा हायनि खादुइ दङनो साग्लायो बे खरकसा प्रबिन बरक कमाय थांबाय खरकसा दफानो हामजानाय बरक सिम गोमाखा ब अरिजिनेलि पश्चिम त्रिपुरा मांदाई ब्लक मांदाई निंगारां उदय गबरानि दिनै स्वर्गीय विष्णुदेव बर्मा और गोबां मांदाइनि बरक फायसबायदों ओंखाय आं दिनै साबुति रखनो गाहामखाय बुफानि जे नायमानि बुफानि जे मुसुमानि अबनबो लक्ष्य खायै दफानि सामु जांनानै दिन्थियो गाहाम गोरोंखाय इसोरनो दुवायो दिनै सामु नायथ'के बायथं और जरा फाइनाय रक बरबो गाहाम गोरोंखाय सेमेसा दावै नोङै नगद बेखांबाय आं दिनै आत्ता यांगो सरगो सान्थिखाय दंफां हनै आं गियायै आं थिथा बक्स माने रंजाता हामबाय